आंनि मोजां मोननाय, आंनि दुखु सुखु मा लिरनो नोंनिसिम, बोरै बुंनो बेसेबां गोथौ मोजां मोननाय। नोंखौ लानानै बोरै हां बोनो आं, बोरै बुजायनो नोंखौ लानानै आंहा बेसेबां सिमां। गासैबो सिमाङावनो नों बारसे बिबार आंनि। बोरै बुजायनो नोंखौ आं बेसेबां खाथियाव मोननो लुगैयो। नोंखौ बिखायाव गोबाना लानानै जोबोद बुंनो गोसो जायो। आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो, आं नोंखौ बेसेबां हास्थायो। जेब्ला नों खाथियाव थायाब्ला नोंनि रावफोरा आंनि बिखायाव रिंखांफैबाय थायो। हमनोनो हाला आं, नों आंनि जानायमोनब्ला बेसेबां दुखु सुखु थागौमोन। आंनि जिउनि जेसेबां दुखु सुखु नोंजों लोगोआवनो थानो लुगैयो। नों जुदि आंखौ हमदांनो हायोमोनब्ला बेसेबां गोबाव, बेसेबांबा सम, बेसेबां नेना थाबावनो बे नोंनि फंसे रावनि थाखाय। फैफिनदो नों आंनि जिउआव। बे समावबो नोंखौनो नेनानै दंगासिनो आङो।